खुलुमबाय गुड मर्निं गाइस बाथ्राया नैबे डिआर नाब्ला सारनि सायाव नैबे खोथाखौ नङा होमबा निउस पर्टेलाव ओंखारनाय नैबे खोथाखौ बयबो मिथिनो लुबैदों थारैनो उदां जामारबाय नामा रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय लाइफ इमप्रिजनमेन्ट बेनिफ्राय फ्रिडम मोनबाय नामा जोंना रन्जन दैमारि सारा लोगोसे नैबे सेसनेल कर्ट आरो बै मोनसे नांबाय थानाया जाहैबाय रन्जन दैमारि सारखौ बर'नो नांनाया जाहैबाय सुप्रिम कर्ट आरो बैयो मोनसे सिबिआइ केस दा बेखौ लानानै हयथ' गोनो गोथो जादों जानो हागौ बेनि सोमोन्दै आङो सुंद'यै बुंलांसै आरो बांसिन खोथाखौ देरसिनफोरनाव मिथिनायफोरनाव सोंनानै नेक्स्ट भिडिअ'आव आं लाबोगोन दा बर्थमानाव आं बुंनो थांनाया बेल'नो मोनसे फिसा केस बेनिफ्राय बिथां सारा रन्जन दैमारि सारा रेहाय जाबाय सेसनेल कर्टआ बेखौ सेसनेल दै सुप्रिम कर्ट नङा सेसनेल कर्टआ बेखौ रेहाय होबाय बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय मोन्दों जों बर' रायजो राजाफ्रा लोगोसे थार हास्थायनाया जाहैबाय बै लाइफ इमप्रिजनमेन्टनिफ्राय बिथां सारा रन्जन दैमारि सारा उदां जानांगौ जायखौ बयनिबो नाजानाय बर' रायजो राजा आरो बिथां एक्स एनडिएफबिनि जेसेबांनाखि आफादफोर दं लोगोसे बर'नि गिदिर गिदिर संगठनफोर दं बयनिबो नाजानाय रायजो राजाफोरनि आरो इसोरनि आशीर्बादाव बै सिबिआइ केसनिफ्राय रेहाय मोननांगौ जेलनिफ्राय रेहाय मोननांगौ लाइफ इमप्रिजनमेन्टनिफ्राय रेहाय मोननांगौ बेजों लोगोसे आङो माखासे बिपिएफ दलनि जे सक्ति प्रदर्शन दिनैसिमबो रायजो राजाफ्रा लोब लोब मोजां मोननानै दं बिपिएफखौनो नेनानै दं बेखौ आं खोन्थानो थांगासिनो दं नाथाय नैबे रन्जन दैमारि सारनि भिडिअखौ आङो नेक्स्टआव लाबोफिनगोन बिथं भाबै भिडिअ पार्ट पार्ट जाबाय नैबे आलदा पार्ट नैबे आलदा पार्ट अब्लाबो आं प्लास खालामबाय उफाय गैला स' अब्ला नोंथांमोननि सिगां बिपिएफनि सक्ति प्रदर्शनखौ आङो श' खालामनो थांगासिनो दं मोनसे खोथाखौ गोसो होनो गोनां मानगोनां आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन जे दिनै रायजोनि गांनाय उखैनायखौ रायजोनि रायजोनि सोरबा पार्टिकुलार लिडारनि थाखाय नङा बियो गांनाय उखैनायखौ पुरन खालामनो थाखाय बिपिएफआ माबादि थियारि जादों आरो दिनै मानगोनां एमएलए रबिराम नार्जारि सारा बेनि सायाव मा फोरमायदों बेखौ लास्टआव आङो नोंथांमोननो खोन्थाहैगोन उइथ प्रुफ बेनि सिगां माखासे ब्रिफ डिसकासन एबाउट इट I want to show here in my channel रायजोनि अर्थ बेबस्था दालां ब्रिज इन्स्टिटिउट एग्रिकालचार सेक्टरावनो होन प्राइभेट सेक्टरावनो होन एग्रिकालचार हर्टिकालचार बेफ्रावनो होन बा सुपारस्ट्राक्चारनि खेथ्रआव माखासे गोरों गोराफ्रा आरो इनफ्रास्ट्राक्चारनि सायाव माखासे आरो लोगोसे खामानि मोननायजों लोगोसे लेबारफ्राबो लेबार श्रेणिनिबो थायो नङा होमबा लेबार श्रेणिनि थाखोनि सुबुंफ्राबो खामानि मोनबाय थानांगोन बै लेबार श्रेणिनि सुबुंफ्रा आइएस जायाना बिस्रा बै फरायनायजों सोमोन्दो गैलालाय बिस्रा बे खामानिया एभेलेबेल जानांगौ स्किमफ्रा खामानिया एभेलेबेल जानांगौ इनस्टिटिउटफोर फैनाय बै न' लुनाय खामानिफ्राव कनस्ट्राक्सन खामानिफ्राव लामा सामा ब्रिजनि खामानियाव लेबार मोननांगौ जोंनि ओनसोलनि लेबारानो खामानि मोननांगौ बिस्रा बेलाय फरायसाफ्रा फरायगोन लोगोसे नैबे गेजेर खन्दआव जायफोर फरायनानै थाबाय साफ्रोमबो साख्रि मोनजोबा नालाय बेफोरनि थाखाय माबा मोनसे सुबिदा फैनांगोन स्किम मोनसेबाबो गाबागाव दोलोनि अननायाव आरो गुबुन दोलोनिया गुबुनाव आं बेखौ बुङाखै गाबागाव दोलोनि अननायाव गाबागाव दोलोनि सुबुंफ्रा बे मोननांगौ आरो बेवहाय जायफोर बिथांमोना बाजार बे बाजार होनोब्ला बावहाय हारसा बर' गासिबो थागोन बे बाजारखौबो दिनै खम नुनो मोनदों बे बाजारा मोजां जानांगोन दिनै बोरमा मासेनि दामा बेसेबां आरो बै समाव बेसेबांमोन दिनै अमाखौनो खुनुरुखुम हाला बेफोर माखासे इक'नमिक स्ट्राक्चारा खमायबोनायखौ जोंनि ओनसोलाव नुनो मोनदों बे रोखा नोंथांमोनाबो मिथियो बुं दा बुं फर दा मसन एगेन्स्ट दा मसन बेनि खोथा गैया फर दा मसनाबो एगेन्स्ट दा मसनाबो बे खोथाखौ मिथिखायो आरो बे खोथाया सैथोबो बाजार डाउन जानाया दा बै समाव एथ' असान्थिबा जोंनि इनफ्रास्ट्राक्चारफ्रा मानो जौगादोंमोन दे मानो जौगादोंमोन
बिदि एथ' असान्थि मोनबाथ' जौगानो नाङामोन ना इनफ्रास्ट्राक्चारफ्रा नाथाय बै समावनो बिराद इनफ्रास्ट्राक्चार जौगादों न' डाउट जेनेबा सान्थिखौ नाङा होनाखै नांगौ बयनोबो साबसिननिफ्राय साबसिन जालांनांगौखौ बयबो लुबैयो ट्रेनजिसन फिसानिफ्राय ओरै दावखोलांनाय गेजेराव द्रप जानायखौ नाङा दिनै बेफोरबायदि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ नुनानै आरो बिटिसिआव गोबां सुबुंफ्रा माहाजोन जानाय माहाजोन जानायखौ नुनानै आरो बाजारफ्रा गोगोम जानायखौ नुनानै दिनै बिजेपिनिफ्राय जायफोर दैदेनगिरिफोर दं हेमन्त बिश्व शर्मा सार मेनलि बिथांमोना माखासे खायदा खालामदों आरो बे खायदा खालामनायनि साबिखौ प्रमद बर'नो होदों जाहाथे बिथांमोना गोरलैयैनो लानो हायो नङा होमबा रायजो राजाफोर एम आइ राइट ना रंबा रं राइट बा राइट कमेन्ट्सआव हर दा बिथांमोना प्रमद बर' सारनि गेजेरजों बुथुमदों नाथाय सिगाङाव बेफोरबायदि हायाखैमोन दा रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा कमेन्ट्स होयो लिरनानै हरदो लोगोसे रबिराम नार्जारी सार बुंनायखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना না বিপিএফ দল মানে এতিয়া আমি সকলে জানো যে বিটিসি অঞ্চলৰ এটাই মাত্ৰ বিটিসিৰ স্বাৰ্থত বিটিসিৰ জনগণৰ স্বাৰ্থত মাত মাতি কাম কৰি বলিষ্ঠ পদক্ষেপ লৈ পেলাই কাম কৰা এটা ৰাজনৈতিক দল আজি বেলেগ বেলেগ দলবিলাকেও ইয়াত থাকিব পাৰে কাম কৰিব পাৰে কিন্তু তেখেতসকলে বিটিসি বাকী অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে সঠিকভাৱে এটা নীতি গ্ৰহণ কৰি পেলাই কাম কৰিব পৰা নাই বিটিসি অঞ্চলৰ ৰাইজৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানে প্ৰত্যেকৰে এটা সমস্যা আছে বা বিভিন্ন ধৰণৰ তেওঁলোকৰ জাতীয় সমস্যা বা সামাজিক সমস্যা অঞ্চলৰ সমস্যা আছে এইবিলাক নিৰাময় কৰিবৰ কাৰণে বৰ্তমানৰ চৰকাৰ বা বৰ্তমানৰ যিবিলাক দল আছে চৰকাৰ চলোৱা তেওঁলোকে যেহেতু ব্যৰ্থ হৈছে আৰু বিপিএফ দলেহে মাত্ৰ এইবিলাক পূৰণ কৰিব পৰা এটা দল গতিকে বিপিএফ দলক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে আৰু চৰকাৰত পুনৰ প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমাৰ বিটিসি অঞ্চলৰ ৰাইজে সবে পুনৰ বিচাৰ কৰিছে চিন্তা চৰ্চা কৰিছে আৰু আগন্তুক বিটিসি ইলেকশ্যন 2025 যিটো হ'ব সেই 25ত ৰাইজে নিজৰ শক্তি প্ৰদৰ্শন কৰি পেলাই বিপিএফ দলক তেখেতসকলে চৰকাৰত বহুৱাবৰ কাৰণে সহযোগ আগবঢ়াব स' नुनो मोनबाय नोंथांमोना बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्सखौ लिरनानै हरनो दाबाव स' आसा खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्स लिरना हरगोन एसेनोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ